खुलुमबाय बेयो बड'लेण्ड इंखं टेलिभिजन दिनै 16 फेब्रुवारि 2022 बुधबारखालि सानसेनि बरादखौ नोंथांमोननि खाथियाव लाबोदों आं सदानन्द दैमारिया। सिगां फरायनो लादों मेष राशि गिबि हांखो अ ल। दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजों बाबेनलांगोन। सुथुरा बांगोन। सुथुरनि गाज्रि नोजोर थानो हागौ। गुबुननि थाखाय नाङा फाङा जेंनायाव गोग्लैनांनोबो हागौ। सांग्रां जानांगोन। गोसोखौ जोबोर गुलुं गुजुं मोनगोन। मावनो लानाय खामानिखौ मावफुंनो हागोन। देहाया मोजाङैनो थागोन। रांखावरियाव मोजां नाथाय अब्लाबो खरसायाबो बांगोन। बेफार फालांगियाव मोजां होनजायो। समाजाव मान मोनगोन। न'खराव दिनै अनलायनाय फैगोन। फिसाज्ला एबा फिसाजोनिफ्राय मोजां खौरां मोननोबो हागौ। बहाबा दावबायहैनो खाबु मोनगोन। लाइमोनफोरा जोबोर रमान्टिक जागोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायखौ फोरमायलायनो हागोन। फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोनगोन। वृष राशि गिबि हांखो इ उ ब। दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजों बाबेनलांगोन। गोसोखौ नाथाय अब्लाबो जोबोर गोजोननाय मोनगोन। गोसोआव बोलोबो बांगोन। मावनो लानाय खामानिखौ मावफुंनो हागोन। समाजाव मान मोनगोन। रांखावरियाव जोबोर मोजां नाथाय अब्लाबो खरसायाबो बांगोन। मोननो गोनां धोनखौ मोननो हागोन। बेफार फालांगियाव मोजां होनजायो। बहाबा थाङोब्ला दिनै जोबोर मोजां आरो मोजाङैनो हान्थिनो हागोन। देहाया दिनै मोजाङै थागोन। लाइमोनफोरनि गोसोआ दिनै जोबोर रमान्टिक जागोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायखौ फोरमायलायनोबो हागोन। फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोनगोन। पजिटिभ एनार्जिनि गोहोमबो गोग्लैगोन। गोसोनि साननाय आरो लुबैनाया मोगथाङाव जाफुंगोन। मिथुन राशि गिबि हांखो क स। दिनैनि साना जोबोर मोजां। पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन। सिगांनि जेंनाफोरखौ दिनै गोरलैयैनो सुस्रांनो हागोन। गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन। जेरावबो देरहासार जागोन। गोबां खामानिखौ दिनै मावफुंनो हागोन। देहाया मोजाङै थागोन। अब्लाबो नाथाय जानाय लोंनायाव सांग्रां जानांगोन। रांखावरियाव जोबोर मोजां। बेफार फालांगियावबो जोबोर मोजां होनजायो। न'खराव दिनै अनलायनाय फैगोन। समाजावबो मान मोनगोन। मावनो लानाय खामानिखौ थि समावनो आरो गोरलैयैनो मावफुंनोबो हागोन। गुबुननि हेफाजाब मोननो हागोन। बहाबा थांनो एबा हान्थिनो खाबु मोनगोन। गोसोनि बोलोआ बांगोन। गियाननि आंखाल जानाय नङा। लाइमोनफोरनि गोसोआ दिनै जोबोर रमान्टिक जागोन आरो गोसोनि साननायखौ फोरमायलायनोबो हागोन। फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोनगोन। धोरोमारि बिथिङावबो गोसो दुंखांगोन। कर्कट राशि गिबि हांखो ड ड ह। दिनैनि साना जोबोर मोजां। गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन। मावनो लानाय खामानिखौ थि समावनो आरो गोरलैयैनो मावफुंनोबो हागोन। रांखावरियाव जोबोर मोजां होनजायो। बेफार फालांगियावबो जोबोर मोजां। मोननो गोनां धोनखौ मोननो हागोन। देहाया दिनै मोजाङैनो थागोन। गुबुननि हेफाजाब मोनगोन। गुबुननि गोसोखौ बोनो हागोन। न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन। गोसोनि साननायफ्रा जाफुंगोन। समाजाव बयजोंबो गोरोबनो रोंगोन आरो अनजागोन। लाइमोनफोरनि गोसोआ दिनै जोबोर रमान्टिक जागोन आरो गोसोनि साननायखौ फोरमायलायनो हागोन। पजिटिभ एनार्जिनि गोहोमबो गोग्लैगोन। सिंह राशि गिबि हांखो म ट। दिनैनि साना जोबोर मोजां। बयजोंबो अनजागोन आरो अनसायजागोन। गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन। सोरबा गोजाम लोगोजों बहाबा लोगो मोनलायनो हागौ। मावनो लानाय खामानिखौ थि समावनो आरो गोरलैयैनो मावफुंनोबो हागोन। गोसोआ दिनै जोबोर रमान्टिक जागोन। रांखावरियाव जोबोर मोजां। गोबां धोन आरजिनो हागोन। आयआबो बांगोन। बेफार फालांगियाव जोबोर मोजां मुलाम्फा मोनगोन। न'खराव दिनै बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन। गोसोनि बोलोआ बांगोन। समाजाव मान मोनगोन। गुबुननि गोसोखौ गोरलैयैनो बोनो हागोन। लाइमोनफोरनि गोसोआ दिनै जोबोर रमान्टिक जागोन। बहानिफ्रायबा मोजां खौरां फैनोबो हागौ। फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोनगोन। सरासनस्रायै दिनै साना जोबोर मोजां आरो मोजाङैनो बारग'लांगोन। कन्या राशि गिबि हांखो प ट।
दिनैनि साना जोबोर मोजां नाथाय अब्लाबो सुथुरा बांनो हागौ सांग्रां जानांगोन गोसोआव गोग्गो आरो गोथों साननाय फैगोन रांखावरियाव जोबोर मोजां गोबां धोन आरजिनो हागोन बेफार फालांगियावबो गोबां मुलाम्फा मोनगोन सोरबा गोदान सुबुंजों बहाबा लोगो मोनज्लायनोबो हागौ न'खराव अनलायनाय फैगोन फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोनगोन लाइमोनफोरनि गोसोआ दिनै जोबोर रमान्टिक जागोन आरो गोसोनि साननायखौ फोरमायलायनोबो हागोन समाजाव मान बांगोन देहाया मोजाङैनो थागोन गोसोनि बोलोआबो बांगोन गोसोनि साननायफ्रा मोगथाङाव जाफुंगोन जेरावबो गोजोनै थानो हागोन आरो गोजोन थासारिखौ दिनै मोननो हागोन गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन पजिटिभ एनार्जिनि गोहोमबो गोग्लैगोन गोसोनि साननाय आरो लुबैनायफ्रा मोगथाङाव जाफुंगोन तुला राशि गिबि हांखो र ट दिनैनि साना जोबोर मोजां बहाबा दावबायहैनो खाबु मोनगोन मोजाङै हान्थिनोबो हागोन गोसोआ दिनै जोबोर रमान्टिक जागोन आरो गोसोनि साननायखौ गुबुननो फोरमायनोबो हागोन गोसोनि बोलोआ बांगोन मावनो लानाय खामानिखौ थि समावनो आरो गोरलैयैनो मावफुंनोबो हागोन देहाया मोजाङै थागोन मोजां आरो गोग्गो साननो रोंगोन रांखान्थियाव जोबोर मोजां बेफार फालांगियावबो जोबोर मोजां होनजायो न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अननानै फैगोन समाजाव गोबां मान मोनगोन फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोनगोन लाइमोनफोरनि गोसोआ दिनै जोबोर रमान्टिक जागोन बहानिफ्रायबा मोजां खौरां फैनोबो हागौ वृश्चिक राशि गिबि हांखो न स दिनैनि साना जोबोर मोजां गुबुननि अननाय आरो अनसायनाय मोनगोन गावबो गुबुनखौ अननो आरो मान होनो रोंगोन गोसोनि बोलोआ बांगोन गोजोनै थानो हागोन फैबाय थानाय समाव दिनै जोबोरैनो मोजां होनजायो लोगोफोरनि हेफाजाब मोननो हागोन सोरबा लोगोजों बाख्नाय जानोबो हागौ गोसोआव गोग्गो आरो गोथों साननाय फैगोन मावनो लानाय खामानिखौ थि समावनो आरो गोरलैयैनो मावफुंनोबो हागोन गोसोनि बोलोआ बांगोन समाजाव मान मोनगोन न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाया बांगोन रांखावरियाव जोबोर मोजां बेफार फालांगियावबो जोबोर मोजां मुलाम्फा मोनगोन देहायाबो मोजाङैनो थागोन गुबुननि थाखाय मोजां खामानि मावनानै होनोबो हागोन फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोनगोन लाइमोनफोरनि गोसोआ दिनै जोबोर रमान्टिक जागोन आरो गोसोनि साननायखौ फोरमायलायनोबो हागोन पजिटिभ एनार्जिनि गोहोमबो गोग्लैगोन धनु राशि गिबि हांखो ध फ भ दिनैनि साना बारा मोजां नङा गोसोखौ दिनै जोबोर गिलुं गिलुं आरो दरसि दरसि मोनगोन गुबुननि हेफाजाब मोननाय नङा गोसोआव नेगेटिभ साननाय फैगोन नेगेटिभ एनार्जिनि गोहोमबो गोग्लैनो हागौ सोरजोंबा गाज्रि नोजोर होजागोन सांग्रां जानाया गाहाम गोसोनि बोलोआ लोरबां जागोन धोरोमारि बिथिङाव नाथाय गोसो दुंखांगोन मावनो लानाय खामानिखौ थि समावनो मावफुंनो गोब्राब जागोन रांखावरियाव मोजां नाथाय अब्लाबो खरसायाबो बांगोन बेफार फालांगियाव मोजां होनजायो देहाया दिनै बारा मोजां थानाय नङा जानाय लोंनायाव सांग्रां जानांगोन न'खराव दिनै अनलायनाय फैगोन बिमा बिफानि अननाय आरो बोरखौ मोननो हागोन गुबुना खहा खालामनो नाजागोन सांग्रां जानांगोन लाइमोनफोरनि गोसोआ दिनै जोबोर आला खाला जागोन सोरनिफ्रायबा गाज्रि खौरां मोननोबो हागौ मकर राशि गिबि हांखो ख ज दिनैनि साना जोबोर मोजां मोनफ्रोमबो बिथिङावनो सांग्रां जानो रोंगोन बहानिफ्रायबा मोजां खौरां फैगोन गोसोखौ दिनै जोबोर गोजोननाय मोनगोन देहाया मोजाङैनो थागोन गोसोनि साननायफोरा मोगथाङाव जाफुंगोन रांखावरियाव जोबोर मोजां होनजायो मोननो गोनां धोनखौ मोननो हागोन आरजिनाय धोनखौबो दोनथुमनो हागोन बेफार फालांगियाव जोबोर मोजां मुलाम्फा मोनगोन गुबुना खहा खालामनो नाजाब्लाबो खहा खालामनो हानाय नङा सोरजोंबा बाख्नाय जागोन मावनो लानाय खामानिखौ थि समावनो मावफुंनो हागोन पजिटिभ एनार्जिनि गोहोमबो गोग्लैगोन लाइमोनफोरनि गोसोआ दिनै जोबोर रमान्टिक जागोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायफोरखौबो फोरमायलायनो हागोन फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोनगोन गुबुननि अनसायनाय मोननानै बांसिन गोजोनगोन धोरोमारि बिथिङावबो गोसो दुंखांगोन कुम्भ राशि गिबि हांखो ग स स
दिनैनि साना बारा मोजां नङा गोसोनि बोलोआ लोरबां जागोन सोरबाया थगायनो नाजागोन गोसोखौ दिनै जोबोर गुलाय गुजाय आरो उसुखुथु मोनगोन मावनो हानाय खामानिखौ थि समावनो मावफुंनो हागोन नाथाय अब्लाबो गोब्राबै मावनांगोन बहानिफ्रायबा हरखाबै गाज्रि खौरां फैनोबो हागौ सांग्रां जानांगोन समाजाव मान मोनगोन रांखावरियाव बारा मोजां नङा गोबां धोन खहा जानांनो हागौ बेफार फालांगियावबो मोजां नङा देहाया दिनै मोजाङै थागोन न'खराव बिसि फिसायनि गेजेराव एना एनिबो फैनो हागौ गोसोनि साननाया देबार नांगोन लाइमोनफोरनि गोसोआ दिनै जोबोर आला खाला जागोन मीन राशि गिबि हांखो ड स दिनैनि साना जोबोर मोजां गोबां मोजां खाबु मोननो हागौ माबा नङा माबा मोनसे मोजां खौरां फैनोबो हागौ गोदान खामानियाव आखाइ होजेननो हागोन गोसोखौ दिनै जोबोर गोजोननाय मोनगोन गोसोनि बोलोआ बांगोन देहाया मोजाङैनो थागोन रांखावरियाव जोबोर मोजां बेफार फालांगियावबो जोबोर मोजां मुलाम्फा मोनगोन न'खराव अनलायनाय फैगोन गुबुननि थाखाय मोजां खामानि मावनानै होनोबो हागोन गोसोआ दिनै जोबोर रमान्टिक जागोन लाइमोनफोरा गावबा गावनि गोसोनि साननायखौ फोरमायलायनोबो हागोन पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन सरासनस्रायै दिनै साना जोबोर मोजां आरो मोजाङैनो बारग'लांगोन दिनैनि राशि फरायनाया एसेनोसै जोबनायाव बेखौनो खावलायो जाहाथे नोंथांमोना सानफ्रोमबो जोंनि बे बड'लेण्ड इंखं टेलिभिजनखौ नायबाय थायो आरो साबस्क्राइब खालामो लोगोसे लाइक खालामो आरो शेयार खालामो एसेनोसै गोजोन्थों।